बाहाथाम दं बाहाथाम तिनटासै कियल नै गाइस जोंहा खैजिमा हाननो नागिरदों आरो दिनै फुङाव मोनासै आरो बिराद अखाखाय माने खैजिमा हाननो हायासै ओंखायनो बै नैबे मोनसे नैयाव मोनसे दं आरो मोननै बेखौ हाननो तैयारि खालामबाय दं फिसासो इयाव थानाय नङा दंना गैया नायनोसै दिनै माने मोसौ थुखैनाय दिनखालि बयबो बुङो आरो मा होनो 101टा मैगं जानांगौनो मैगंखौथ' मोनला नागिरनानै 101टा खैजिमाखौ जाबाबो जायोनो ना रिया ओंखायनो जानोसै आरो जोंहा खैजिमा हाननानै नानो ह जाला दाबो सानैना दान्दायाव गावब्रानो सेन्देलखौबो नालाय हिन्जावनिसो गानबावदों सानैबो गोजा गोजा आं हानासो नै हौवानि जों सानैनासो दे Amane bakon, abado amane. ओइ जे दाननाङा देलाय उठा लेथ्रा दं दे औवाया गस्लायाव फोनांनाङा मालायनिखौ खावफैदों गाइस मालायनि आरो बियो खावनायानोथ' जाबायथ' दंना गैयाथाय नालाय ओरैनो बोरलानानै दानलाय बबे गारिनो आयु दालायानो फैखाबायलै आयदे फाइन दं र' खाथियाव थांनाङा रिया बाफ्राबजोबगोन बै मोनसेखौबो हानदा ह थाङि दे र' थाङि दे थां पानि पेलादे मोनसेखौबो हानबावलै हासे गेलेनो दंलै हासे ना गेलेनाय आयदे हालदियालाय हालदिया ओइ नै याव यावनो दं बाल्थिङाव माथो गैथारा नै जों हानगासिनो आरोना फिसायानो बारा गैया एसेल' जाग्राफ्रा जोंना जि बुरजा खिन्थु गैया गोलैबाय नुलायबाय आरो गावहा फिसा बिराद दं फैनाङा जिउ फैनाङा दङ होद मानो बुफ्रुग्रोदो बारा गोसा माबा नाङाब्रा ओइ नै इफोराव नङा ओइ फिसाखौ लानसिगोनथ' लांथों मासे माने नै गाइस मोनबायथ' एसे बुरजायैनो जोंना खैजिमाया लोदोथारना जि गिदिरखा नै गाइस खस्थ' दं खैजिमा हाननानै जानांगौआ अरजा थैसिगोन बिरादनो
अरजानानै बेमारफ्रा खारथोंसै गाइस अरजाजोब्बाय दिनै थिगसे साफा खालामखांनानै इसिनि मोनबाय आरो माने माबाखौ बोखांनो हाजोबासै आरोना बिमाखौ नैफोरथ' एसे एनैया थाखासिगोन गोरलै गोरलैसो दंसै आरो गोसोम गोसोम जाजोब्बाय बिमा जानो नागिरनाय आरो इसिनि मोनबाय नै गाइस खैजिमाया दया हाननाया बेखौ संनोसै आरो बेवहाय पियास आरो बानलु थाइथाम होदों ओमफ्राय नै दा एवनोसै साराय जानना लाबाय नै थाव होना लाबाय नै सारायाव सोरानि थायो ओइ सोरानि नोङो नायनो सोरानि इयो गथ'आ सोरानि नोङो नै जोंना थावा गोहांबाय आरो गुदुं जाहांबाय दा पियास आरो बानलुखौ होनोसै नै बेखौ औ नै हरनोसै पियासा खामहांबाय आंना नै खैजिमाया नै दा होनोसै आरो आङो पियासा खामबाय नै दा हरबाय आयौ देरदों बे बिमा गोजासैनो नै जोंना खैजिमाया दसे खोबथ'नानै हालदै संख्रिखौ होगोन आरोना संख्रि आरो हालदैखौ होना लाबाय आरोना नै आङो वाव खैजिमा बिदै फ्रुस बेरफैनायो बिदैया औ खनसे गाइस बेवहाय जेबो होआखै आरोना पियास आरो बानलु संख्रि हालदैल' होदों ओरैनो मस्ला मस्लि जेबो होखायाखै आरो नै गाइस जोंना खैजिमाया जाबाय आरोना जानो थाखाय रेडि जोंना खैजिमाया नै मोनबाय गेसखौ अफ खालामबाय देखायनो मोजांनो वाव गोथाव नै गाइस खैजिमाखौ एसे एसे रानना लाजोब्बाय आरो जोङो बरियानो उपि खैजिमाखौ जाना बोरै मोनदों मामा केनुका खैजिमादु The next day. खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौ बरनाय बावहरनाय थाबाय दिनै बैसागनि 1 तारिख दिनै बैसागु दिनैथ' सनमान लानायनि दिन गिदिरखौ उन्दैफ्रा खुलुमनाय गिदिरा उन्दैखौ अननाय आरो स' बेखायनो दिनै दा आङो बिमा बिफाखौ खुलुमनो नागिरदों आरो दा थांसै बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो दिनैनि भिडिअखौ नै पप्पिखौ देलायहोगासिनो बिगोमाया नै मिस्टारनि एबार फार्स्ट बैसागु आरोना जनायाव जोंनियाव आरो नायलाय ओइ दिनै जात्रा लाजिलायदोंहाय दा बाथौ खुलुमग्रोना लानोसै आरोना
दा आइ बाबाखौ खुलुमना फैबाय आरो खुलुमखांनानै नै एसे नैबे रियालाहानि फुख्रि गोदान आनैलाहानि फुख्रि गोदान जावनायखौ नायनो फैदों आरो खुलुमखांनानै दे बुंबाय नैयाव फुख्रि गोदान जावदों आरो आनैलाहानि ओंना जिथा बुंखाबाय खोन्थानि र' नै फुख्रिया बेना गोथौथार आरो खिन्थु दैया दसेनो अखानि दैजों फुल जाबाय आरो पपि नोंसा ना गिदिर हेगारबाथाय जानोबो हर दे माबायदि मोनदों एबारथ' नोंनि फार्स्ट बैसागु जोंनियाव मोजां नांदों आरो दासिमबो मोसानायखौ नुवाखैना दिनैलाय आरो 1 तारिखआवलाय बहाय मोसानो 2 तारिखनिफ्रायसो मोसायो गाबोन नायसै बा मोसानायखौ गाबोन नुगोन आरो बिनि फार्स्ट बैसागु थ' एसे फटक साफायनो नागिरदों नै दा आनैलाहानि न'आव सफैना दंलायो आनैलाहा माने एसे बाथौनि फुजा होगोन आरो होनो नागिरदों बै बेयाव होग्रोबाय दं बेयाव मा होनो थारग्रोदों नामा ना बैयाव थारग्रोदों आरो